खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां बिटिसि बिसायख'थिया आरो गेजेराव गोलाव सम दंबावो नाथाय बिटिसिनि बिसायख'थिया गोलाव सम दङब्लाबो नाथाय बिटिआरआव एबा बिटिसि ओनसोलाव गोबां राजखान्थिनि बारहावाया बारबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों सानफ्रोमबो जगदान जादों आरो बेनो जाहैबाय इउपिपिएल दोलो थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बे समाव राजखान्थिखौ इउपिपिएल दोलो राजखान्थिखौ एबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सानफ्रोमबो माखासे दोलोनि सोद्रोमाफोरखौ इउपिपिएलआव जगदान जाहोबाय थानाय बा जगदान खालामबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बेनिनो गुबैयै मख'नो थाङोब्ला 17 बोसोर सरकार सालायबोनाय बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा एबा 17 बोसोर सरकार सालायनाय बिपिएफ दोलोखौ मदद होनाय दैदेनगिरि बिथांमोना बिपिएफ दोलोखौ सानफा एफा नागारलांगासिनो दं एबा नागारलांबाय थानायखौ गोबां खौरां बिजों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थानायखौ नुनो मोननाय जादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांजोंबो लोगोसे गोबां सानफ्रोमबो बिपिएफनि गोबां सोद्रोमाफ्रा बिपिएफ नागारनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जागासिनो दं थिग बेबायदिनो 40 नं रौता बियाबाबो बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा सानफ्रोमबो बिपिएफ नागारगासिनो दं 40 नं रौता समष्टि एबा रौता बियाबनि गोबां बिपिएफनि मददगिरि दैदेनगिरि बिथांमोना लाइमोन बिथांमोना बिपिएफ नागारगासिनो दं आरो बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदों लोगोसे बिपिएफ दोलो नागारनानै गोबां दैदेनगिरि मददगिरि बिथांमोना गुबुन गुबुन दोलोआव गाव मोजां मोननाय राजखान्थि दोलोआव जगदान जाहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों जा नुनो मोनदों बिथांमोनानो 17 बोसोर सरकार सालायबोनाय हाग्रामा महिलारि बिथांनि 17 बोसोर सरकार सालायबोनाय बिपिएफ दोलोखौ मदद होदोंमोन भट होबोनानै बिथांमोना मदद होबोदोंमोन नाथाय आथिखालनि थासारि बिपिएफ थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि जा थासारि बेखौ नुनानै बिपिएफ दोलो नागारनानै बिथांमोना इएम थामहिनबा मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारि बिथांनि रेसिडेन्सआवनो फैनानै गोबां सान 20निबो बांसिन बिपिएफनि मददगिरि लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थिनि मददगिरि हेफाजाबगिरि बिथांमोना बिपिएफ दोलो नागारनानै आरो गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै डक्टर नीलज स्वर्गियारि बिथांनि रेसिडेन्सआव गोबां मानि इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 17 बोसोराव जाबायदि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव सरकार सालायबोदोंमोन नाथाय बेयाव गोजोननाय गैयामोन नाथाय आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाया जा सरकार सालायदों गोजोन थासारि लानानै फैदों जौगानाय थासारि लानानै फैदों सोलोंथाइ थासारियावबो नोजोर होदों गोख्रों नोजोर होदों एपिएससि इउपिएससि खालामनायनि थाखाय गोबां फरायसाफोरखौ खाबु होदों बेखायनो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जादों होननानै बिथांमोना जयनिं जानाय समाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावदि 40 नं रौता बियाबाव बिपिएफ दोलो नागारनानै गोबां मानि सान 20निबो बांसिन बिपिएफनि मददगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारि बिथांनि रेसिडेन्सआव फैनानै जगदान जाफैदों बिथांमोना माबोरै बिपिएफनि एबा बिपिएफ दोलोखौ नागारनानै थांखो एबा नागारनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जों बिथांमोननि बे भिडिअनि गेजेरजों आबुङै नायना लानि Long live, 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 long live. তাৰমানে এই কেইটামান
Long live! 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 मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहेबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहेबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।